And it will be taking down. Okay, bye. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन जोङो रन्जन दैमारी सार आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्टनि दैबाना बिनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो रन्जन दैमारी सार बिथाङा दासिमबो बिटिआ ग्रेप्टार खालामदोंब्लाबो दासिमबो जोबथेसालियाव दंगासिनो दङ दा बेनिनो माखासे भिडिअ ओंखारदों कर्टनि बे भिडिअ नायग्रोबानो जाबाय Agora sim, é muito forte. É menor jan, porque aqui tem que ficar nesse meio. And it will be taking down. Okay, bye. नोंथांमोना भिडिअखौ नुखांबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय आंथ' बेखौनो बुंनो सानो बिथांखौ जोङो जोबथेसालियाव लोगो मोननाया खननै जाबाय नाथाय बिथाङा जोबथेसालियाव दंब्लाबो गावखौनो दुखुआव दं बायदि खोन्थाया गावखौनो दुखुआव गैया बायदिसो खोन्थायो जों थांबाथाय रायलायो बेबायदिनो दैदेनगिरिफोर थांबा रायलायो रंजा बाजा खालामो नाथाय सिङावसो मा दङ बेखौ बिथाङा जेबो फोरमाया बिथाङा गोबां दुखु दाहायाव दंगासिनो दङ जानो हागौ नाथाय बिथाङा बे दुखु दाहाखौ फोरमाया रंजानायखौ देखायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिबाय जानांगौ दायो जों सावरायगोन दैबाना चिरां डिस्ट्रिक्टआव गिथाव बाथाव दैबाना जादों लामाफोरा लोमसावजोबदों न'फोरा लोमसावजोबदों माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय नै बे भुटाननि माबा फटिंआनो बायनानै बिजों डाइरेक्ट फैबाय Agora sim, é muito forte. É menor jan, porque aqui tem que ficar nesse meio. And it will be taking down.